Good morning everyone. Goodbye din unaw dini nithamani गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय. So भिडिअ बानाया गोबाव जाबायमोन कन्टेन्टखौनो नागिरामोन ना मा भिडिअ बानायगोन जायो. तो नोंथांमोननि गेजेराव मोनसे कापल भिडिअ लाना फैबाय. So नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड दंबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. फुंनि दासो साहा लोंखांदों नै. बै मेडामा र' मेडामा दा साहा थाय होगासिनो. So नायलांबाय थादो भिडिअ जुदि इन्टारेस्टेड जायोब्ला. So नै न'फ्राबो आद्रा जाना दंलै लुजोबनो हायाखै नै आं. नै सरकारि न' लायलाय मिस्ट्रिफ्रानो फाइन होनो हाला खामानियानो सरकारि न'नि. जोंहाबो न'आव लुबाय थादोंमोन लासै लासैनो हायाबाबो. थ' लुजोबनो हाला नै न'आ आद्रा जाना दं नै अखा बोथोर मोनफैदों नै इथिं बायला जिला जाजोब्बाय न'फ्रा बायला जिला जाजोब्बाय नै मिस्ट्रिफ्रानो लिंबाबो फैया. दिनै मा खालामो दिनै आरो बुधबार हाथायबो अमा बेदर जानायनि दिन. 1 केजि 1.5 केजि नङाबाथ' दिनै जानाय नङा खोमा.你别笑。Kita baca nene. Hah? Soita. Hei, sarta udah Sarta. Nung malah sarta uti farnai. uci deh. Malah uti farnai. हिन्जावफोरनि रियेल फेसआनो बिदिसो मर्निंआव नायनांगौ मोखां सुखांनानै होमबासो मिथियो हिन्जावफोरनि रियेल फेसखौ नङाबा मेकआप लाखांबाथाय आरो गैलानो आरो मेकआप लाखांबा गैलानो आरो आन्दायबाय हौवाफ्रा दानो हिन्जावफोरनि रियेल फेस नायनोबाथाय डाइरेक्टनो मर्निंआव नाय मोखां सुखांबाथाय होमबासो मिथिगोन आरो ना लाल साहा खद जायाखै लाल साहाखौ बुरै बायदिसो लोङो Amici gue bisikin deh ya tuh. Arsa Bisa dia pak. फैसा गैया थ' रायजोफोर भिडिअ बानाया गोबाव जाबाय दै ओमफ्राय भिउसफोराबो डाउन जालांबाय थाबाय डाउन जालांनायखाय थारमाने भिडिअ बानायनो इन्टारेस्ट नांला भिडिअ बानायनायखौ स्टार्ट खालामफिननो सानदों आरो ना एबारनिफ्राय नैबे भिडिअनिफ्राय नोंथांमोना जुदि नायोब्ला अननानै शेयार खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो जुदि इन्टारेस्टिं दंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरबानो जाबाय आरो ना थारमाने कन्टेन्टखौ मा बानायबा थिग जागोन बेखौ थारमाने सानफ्लांबाय थायो आरो ना मा बानायबा जागोन बिसोरनो दिन बारलांबाय थादो थ' बानायलांनो जुजिनोसै आरो ना दिनैनिफ्राय थ' नोंथांमोना जाय नायदों नोंथांमोना जुदि मोजां मोनाबा शेयार खालामबाय थादो एसे एनै हानायखिनिखौ नों नाम केसिन द' हा लाबोना लाबोआखै हा दिनैसो फैनो मानि फैसालै रायजोफोरा ओंखाम जाना लानि ओंखाम जाखांनानै खामानियाव थांसै नोंथांमोना जुदि जिखिनि भिडिअ नुयो बेखौ नायलांबानो जाबाय खैजिमा बिदै मैयानि दोंखायो एवनाय नै आंनो होथेलायाखै नै आं खैजिमा बिदैया नै बैसागो बोथोर मोनफायबायना राजाफोरनिया खैजिमा बिदैखौ जा खेबनै जाबाय जानाया खैजिमा बिदैया नै जानो ओरैबायदि गोथाव सिरि सिरि दोनखोमाना गाव जासिगोन आरोखिनिया आंनो होथेलायाखै खैजिमा बिदैखौ मैया हराव जाखाबाय अबसे होमबाबो आग्लायनाय थाबाथाय फुङाव जानो लुगैयोना ओरैबायदि मोजां बासिदो दाख्लैबो जाहा जादोंमोन आरो ना
ओमफ्राय पुर ब्लगखौथ' मिथिखायो नोंथांमोना पुर ब्लग इउटुब चेनेलखौ बिथाङाबो फैदोंमोन जोंनाव फैनानै ओमफ्राय खैजिमा बिदै एवनायखौ मोनजालांदो एसे जानानै मोजां मोनदों होनदों आरोना बिथां थ' रंजालि बैसागोनि एडभान्स गासैखौबो खुलुमनानै जासिहरबाय आरो जाय बिथांमोननि गामियाव एबा रायजोआव रंजालि बैसागो फालिगोन नोंथांमोना जुदि ब्लाइन्ड सिंगार दावहारु बसुमतारीखौ जुदि मेथाइ खननो इनभाइट खालामनो गोसो दंबा मेसेज हरबानो जाबाय फेसबुकआव माबायाव हरबानो जाबाय फेसबुक माबायाव मेसेन्जाराव खोरोमसाल होननाय दङ नङाबा नैबे इउटुबाव कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय बिथाङा मोजां मेथाइ खननो हायो आरो बिथाङा मोनसे हेन्स ग्रुपबो दंखायो बेनो खोथाया बाथ्राया